टाइम जाबायथ' हर जाबाय उन्दुला नामा थारमाने माबा गाबोन फुङाव आंहा मिटिं दङ क'क्राझाराव फुङावनो थांनांगौ बोरै खाथाया थनथ्र'नाया बेयाव उन्दुनो ख्रां मानिबा आंबा मा जादों फैदो उन्दुहैनोसै उन्दुनो आंहाबा उदैयाव गथ' लानानै उदैखौ सानाय मोनबाय दङ मेगि बानलु होनानै जासोनानै मेगि जानायाव उदैया माबोरैबा मोनदों आंना खालायनोदां बे बोरायखौ फुथुना दोननो हानायब्ला खिबु नङाबा बे उन्दुनो नेबाय थागोन आंखौ फिथरा ख्रबनाया माबा एसेबां सम जाबायना जानायालाय हर जाबाय आं माबा दिम्पोलखौसो नेबाय दंमोन उन्दुथ'नांगौमोन आङो दिम्पोलखौसो नेनानै दङमोन माने दिम्पोला दुखु मोनना दंना हार्ट जादों बिसिनिसो रायज्लायनो होनना आङो दिम्पोलखौ नेना दंमोन दिम्पोला दाबो फैयाखै नामा बेनो सानसु गामि बाथ्रा लागायदोसो एसे दिनैनिफ्रायनो बेनि फिसाजोनि पार्कआ बेनोथ' नायनाय जेनेबा सिख्ला मानसि दिनै बेरायनो लुगैयो नाथाय थेवबो दा हर जाबायना दासिम एसेबां हरसिम आरो सिख्ला मानसिया बेबायदि बायजोआव थाबाय थानाङाना मानसिफोरनि नोजोरबो गोग्लैयो मानसिफोरा गाज्रिबो सानो जेनेबा बेखायनो आरो बेफोर मोजांबो नङाना बा गिनाय मोनसे बेफोरखौ आंबा हरफोराव ओंखारानोमोन सिख्ला मानसिना बेबो एसे नायै हयै सोलिनांगौ नङा होनबा सेंग्रा जानायमोनब्लालाय हर गेजेरबाबो बेरायबाबो एसेबां माबा थाया गिनांगौ थाया सिख्ला मानसिना बेसेबा रिक्स जाना थायो मा होननानै बुजायबावनो आङो बे गथ'खौ आं बुंगासिनो थायो बुंबायानो थायो आं बिखौ हराव पार्टि खालायनो दा थांसै होननानै गैया बाथ्रा खोनासङा हर माब्लाबा हरसे गाहाम फैयालासिनो बेबायदिनो पार्टि खालायबाय थायो खोनासङा बियो जायो बेबायदि सिख्ला नालाय बिमाबो गैया दा आं फैबायना आं मोजां खालायगोन बिखौ खालि बांद्राय रायनाङा आरो रायब्लाथाय गथ'फोरा खोथा मानिया आं बिखौ गावनि फिसाजो बायदिनो अननानै बिखौ सुद्रायनो नाजागोन आङो नों बिराद अनसुलिमार सुगामि अनाबा लोगो बायदिनो फिसाजो बायदिनो थानांसिगोन बे न'खरावनो थानांगोन नालाय गोरोबलायना थायाबा आंबो बिनि दुखुखौ बुजिनांगोन बिबो आंखौ बुजिनांगोन नोंबो आंखौ बुजिनांगोन होमब्लासो न'खर गंसेया बायालासिनो थोंजों लामायाव थांबाय थानो हायो बेनिखायनो बुंदों आं नोङो उन्दुहैग्रोदो थां आं एसे नेबावनि दिम्पोलखौ एसे रायज्लायनो बिखौ मोजां गाज्रि मा जादों आं सरि होननानैबो बुंगोन बिजों मोजाङै रायज्लायनि नों उन्दुथां दे होमबालाय दे आं उन्दुहैग्रोनोसै होमबा नों दसे उनाव फै गोबाव दा खालाय आं नेना थागोन दे नै नेना थागोन मानोबा बुंदाब्राय रानख्रबनाय साला उन्दुनो आरो बुंबावोसो नेना थाबावगोन होननानै दिनैनि सानसेखौ आं बे बायजोआवनो हर खालायनांसिगोन बायदि मोनबाय सुगामि भगबान उन्दुनोबो ओंखारबाय नेफ्लानानै थानोसै आरो दिम्पोलखौनो उफायथ' गैया आइथि उदैबो साखादों आंना बे बोरायजों थांब्लाथ' रैखा मोनखानाय नङा आं बोरायजों मदफ्राव खालायना बेयावनो थाबाय थानोसै प्लिज अननानै आंखौ बेबायदि दाखालाय आंजों प्लिज अननानै नोंसोर आंनि बिदा फंबायनि बैसोनि प्लिज आंखौ जेबो दाखालाय आंखौ एंगार थांनो हो प्लिज नोंसोरनि न'खरावबो बिमा बिब' बिनानाव दङ आंबो नोंनि नोंसोरनि बिदि बैसोनिसो आंखौ प्लिज थांनो प्लिज आंखौ एंगार प्लिज मा नायबाय थाखो केमेराफ्राव मबाइलफ्राव भिडिअ खालायदो बेखौ दे भिडिअ खालाय ओइ र' नोंनि मोखांखौ दारिखासै सिगाङावनो बेखौ माबा खालायग्रोनि मा गांसेबो ड्रेस दोननाङा बिनि देहायाव खेवजोब ड्रेसफोरा गस्लाफोरा खेवजोब गिबियावनो बिनि देहायाव गांसेबो ड्रेस दोना बिनिफ्राय बिखौ भिडिअ बानायगोन फट' खेबगोन मबाइलाव दोनगोन सेफटिनि थाखाय जोंफोरनि सेफटिनि थाखाय खामानि फैगोननि उनाव ब्लेकमेल खालायनांगोन ना बेखौ नङाब्ला बे पुलिसनाव थांगोन दे होमब्ला मा नायबाय थाखो गांसे खेवजोब दं बिनि ड्रेसफ्रा
गासिबो खेवजोबनो आं गाना सालायगोन बेखौ इसिबां समायना सिख्ला बेफोरबायदि खालायगौमोन ना जोंफोर नोंखौ सोर एदावना लानो होनाय जोंफोरखौ एदावोनबा नोंखौ बेबायदि खालायगौमोन नामा जोंफोरजों फांगा लानाङा जोंफोरजों जाय फांगा लायो खारग'खाया सिख्ला जा सेंग्रा जा रावबो खारग'आ जोंनि आखाइनिफ्राय ओइ सैमा मा जाखो फट' लानाया माबार फट' खेबदों बेखौ भिडिअ बानायदों सम गैला माबार मावनांगौखौ मावनोसै र' एसे मजा लानि दासो हलिउडनि हिर'इन बायदि नुदों दे रानि एसे पज होलाय सेक्सि पज सिख्ला सैमा इयो है जा थांदोलाय मबाइल सबाइल भिडिअ खालायबाय थाला दानियाबा इन्जयनि टाइम फै रानि फै आंनि बिखा गेजेराव फै माबार दे जानि दुश्मन बेबी समायना गाइखेर बायदि गुफुर माबार खालायलै सैमा एसे मोजां लादों गाइखेर सिखुला वाय सैमाफोर मा खालायदों नोंसोरो रनि ओइ हारामि गुन्दाफोर सिख्ला रेप खालायग्रा नोंसोर अबेनि साला अबेनि गुन्दा सिख्ला रेप खालायग्रा ओंखारदोंलै नोंसोरो साला बर'नि फिसा जानानै बर'नि फिसाखौ रेप खालायग्रा नोंसोरो बे बड'लेण्ड एरियायाव सोर नोंसोरो सिख्ला रेप खालायग्रा खेला नोंसोरखौ दानथ'जोबगोन आङो रनि जोंफोरनि गेजेराव दाफैनांगौ दाफै सिख्ला रेप खालायग्रा नोंसोरो जायखिजाया जाथियानो जाया मानो जायखौ आं सिख्ला रेप खालामनाय नुयो बेखौ दानस'गोन आं आथिं आखाइ खर' मोदोम सब दानस'जोबगोन आं नोंसोरखौ बयखौबो दानस'जोबगोन आं सिख्ला मानसिखौ सिख्ला बायदि नायनो रोङा नोंसोरो हा दाफैनानै बुंखादोंमोन नोंखौबो रेप खालायना बुथारगोन नोंसोर सानैखौबो रेप खालामग्रा दानस'लै नोंसोरखौ दिनै दानस'जोबगोन आं सैमानि जातफोर उनथिं एटेक खालायग्रा नोंसोरखौ बुंखादोंमोन आं जेबो दा खालाय होननानै नोंसोर मानिया नोंसोर ओरैनो जेलाव थाखैमोन सिख्लाफोरखौ गाज्रि नोजोरजों होग्रा नोंसोरा हर गेजेराव सासे सिख्ला लामा खेंखालांनो हाया साला नोंसोरनि थाखाय साला नोंसोर बायदि गुन्दा मानसिनि थाखाय सिख्लाफोरा सेफ नङा साला सिख्ला नुबानो चान्स नागिरग्रा बुदा जालालै खारामसिं आरे आइ बुदांला थै नोंसोर बायदि मानसिफोरा थैब्ला मोजांसो जालालै जानो सानसे बायजोब्बाय दाखालाय सैमाफोर दा मानो खारदों फै आंजों नांनो फै मानो खारदों आंनि आखाइनिफ्राय रावबो गाज्रि गोसोनि मानसिया खारग'खाया फै मानो खारदों नोंसोर दा गुन्दाफोर मानो खारदों सालाफोरा खारबाय हारामि हारामजादाफोर साला सिख्लाफोरखौ हले हारसिं नुब्ला एदावनो रेप खालामनायाव सिगां खिन्थु सोरजोंबा सेंग्रा सासेजों नांनो बुंब्ला बिसोर खिबु बेरथायना खारखायो दा मानो खारदों आसोल हौवाबा नांनांगौमोन आंजों थैजासिम साला आंबो थैजासिम नांगौमोनलै साला सिख्ला सासे नुबा खारग'बा
नाथाय दा बुजानानै खारग'बाय लाजिफ्रा हिजराफोर साला गाबनाङा दा गाबसैलै गैला दे बिसोरो गिना खारबाय सेफटि जाना दं दा नोङो जेबो खालायला बिसोर नोंखौ जेबो खालायला बिसोरो आं दंना आं दं जेबो गिना खारबाय बिसोरो दा गाबसै Thank you so much. नों नङाब्ला दिनै आं मा जागौमोन? दे जागोन दे Thank you so much. रोजा रोजा साबायखर नोंनि बे माबाखौ थैजासिम बावनाय नङा नोंनि बे बासायनायखौ नङाब्ला आं दिनै मा जागौमोन नों आंखौ दिनै आरि जानायनिफ्राय बासायबाय Thank you. दे जागोन दे सिखार मा जागौमोन आं दिनैनो आंनि लाइफआ चेन्ज जाखाबायमोन नों कारेक्ट समाव सफैयाब्ला मा जागौमोन बे गुन्दाफोरा आंखौ गारनाय नङामोन खारबाय दे बिसोर थांबाय फैला बिसोर गिखायो आंखौ नैबे आंनि गस्लाखौनो गानथ' गान सोरबा नुफैब्ला गाज्रि सानगोन नों गानला आंनि गानग्राखौ बैथिं गारहरदों बिसोरो मोनगोन खोमा बैयावनो दङ र' नायहैनो रं नों दा बेखौनो गानथ'ना थानाय Thank you so much. आं सानसे समाव नोंखौ गोबां गाज्रि होननानै होदोंमोन नोंखौ आं दाय गैयाब्लाबो नोंखौ जेलाव होदोंमोन I'm sorry. आंनि बेफोर गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा हो I'm sorry. नोंखौ आं गोरोन्थि सानफ्लांदोंमोन Sorry. आंनिबो दाय दङ आं बेबायदि खालायनो नाङामोन नोंजों जेबो नङा दे माब्लाबा मानसिफोरा बेबायदिनो गोरोन्थियाव गोरोन्थि सानफ्लाङो दा नोङो गावनि गोरोन्थिखौ बुजिदोंब्ला बेनो गिदिर खोथा र' थाथ' बैखिनियावनो दङ बे सानफोरखिनियाव गारहरदों बिसोरो र' लायनि आं नों थाथ' बेयावनो सरि गोसोनिफ्राय हाजारबार सरि नोंजों बेबायदि खालायनो नाङामोन दिनै आं जाय सेंग्राखौ खैफोदाव खोख्लैदोंमोन दाय गैयालाबासिनो जेलाव होदोंमोन आंनि दुगानि थाखाय दा आं दाय गैया होननानैबो मिथिगौमोन बेखौ थेवबो आं रागाजोंनो बेखौ जेलाव होदोंमोन नाथाय दिनै बे सेंग्रायानो आंनि जिउखौ बासायबाय आंनि इज्जतखौ गाज्रि सेंग्राफोरनिफ्राय बासायबाय एसेबां मोजां सेंग्राखौनो आं गाज्रि साननानै जेलाव होदोंमोन एसेबां गिदिर गोरोन्थि माबोरै मावफ्लांनायमोन आंनो गाज्रि नामा आंनियानो दुगानाया बारा जादोंमोन खोमा बिसोरहा गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनानैबाबो आंखौ बासायदों आंनि जिउखौ बासायदों आरो गावनि गस्लाखौबो गारनो होदों एसेबां मोजां सेंग्रा